जाबाय दा बाद्रा कलेजनि सिख्लाफोर कालचार रेलि सोलिगासिनो गाइस ओहै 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 मोजां दामदो खनना गुवाहाटिखौनो लागायना हो गुवाहाटिखौनो हिनजाव गोदान हौवा गोदान नै YouTube live हिनजाव गोदान हौवा गोदान दाहाय होना खेबसे हाय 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 गरम मोनदों गावसोरखौबो सिदों ओमफ्राय नोंसोर गेसिं जानानै थाबथा नालाय फंबाय थाबथा नालाय नों थांना नालाय खाथियाव एसे माबाना गोजान जान नालाय गुरुसे बारा खाथि जाना नालाय नों दावखो नालाय नों दावखो नालाय खाथि थानानै नैयाव नै गेप्स जाबाय नै दावखो हामारो बिसोरो हामारो